खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसिनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि मोननाय मोननैखौ लानानै खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि एमएलए बिसायख'थियाव बिजाथिखौ आं जागोन बेयाव जेबो आख'-फाख' गैया। बिजाथि गसंनायनि बयहाबो लुबैनाय थायो नाथाय दोलोआ जुदि आंखौ बिसायख'थि गेलेयालाबानो थाथोंसै होननानै सानदोंब्ला आं गेलेया बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। रायजो राजाफ्रा बिजाथि गसंजानो थाखाय आंखौ दाबो लुबैदों जायनाखि आं रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय। नाथाय रायजो राजाफ्रा लुबैदों होननानै एमएलए बिसायख'थि गेलेबाय थानांगौ होननानै आं साना। दोलोआ आंखौ जुदि बिसायख'थि गेलेजानो लुबैयोब्लासो आं बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों प्रमिला रानी ब्रह्मआ। बरपेटायाव सासे सिनायनो हायै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बरपेटानि गलियाहाटीनि एनबि रड लामा सेराव गोग्लैना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों बे सुबुंनि गोथै देहाखौ। बोखांनो हानाय सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि जागोनखौ सन्देह खालामदों नाथाय बिनि थंखौ बबेनि मा मुं आरो माब्रै थैखो बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बिटिसि सोरखारा दासान्दि बिटिसि ओनसोलाव मोनबा गेरेन्टिफोरनि गेजेरजों दाब दाब बियाबाव बेखार लाइमोनफोरनो 2 लाख रां, आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000, बेंगुरा बैसोगोरा सुबुंफोरनो 10,000, लाइमोन हौवा हिन्जावफोरनो 10,000 रांनि आइबिएसए आरो हानि पाट्टा राननायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेनि गेजेरावनो लाइमोनफोरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायाव मोनसे नखरनि सुबुंफ्रानो 4 सिमहालागै मोननायनि गोख्रों अजद दैखांदों इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय। अजद होनाय बादिब्ला बिपिएफ दोलोआ आनएमप्लयडनि मुङाव मोनसे नखरावनो 5 सोद्रोमाफोरनो 2 लाखनि अनसुंथाइ गथायदों। बे चेक मोननाय बिजाथिफोरनि मुङा फारियै रेबिद नार्जारीनि नखराव रेबिद नार्जारीजों लोगोसे बिनि बिसि रिपा नार्जारी, बिबोनां सानसुलि मोसाहारि, बिबोनां देमग्लाय बसुमतारी, बिबथै सोमदोन नार्जारी आरो गुबुन गंसे नखर जयदेब अधिकारीनि नखरनि सोद्रोमाफोर जेरै जयदेब अधिकारीजों लोगोसे बिनि बिसि बासन्ति अधिकारी, जिन्तु राय, बिबोनां सुग्रीब बर्मन, हेमप्रभा राजबंशी, बिश्वजित राय बिसोर गासैबो गंसे नखरनि सोद्रोमाफ्रा नखरावनो 7 सिमहालागै चेक मोननायनि गोख्रों अजद दैखांदों इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै पुलिसआ 7 सिखावफोरखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बशिष्ट पुलिसआ 4 सिखावफोर फारियै रेकिब इस्लाम, दिलदार बर', तपन हालय आरो शुभम बासाक आरो गुबुन 2खौ गुवाहाटी 6 माइलनिफ्राय जाकिर हुसेन आरो रहिद आलीखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों खावनाय मुवा बेसादफोर जेरै इलेक्ट्रनिक तार, गंसे मबाइल फन, सिलिन्डार आरो 2 बेटारिखौ बोखांनो हादों। फिन आरोबाव गेदेर बिरखं जाब्रबथाय। खौरां मोननाय बादिब्ला बोलिभियानि मिलिटारि बिरखंआ लापासनि साखाथियाव जाब्रबथाय जादों। बोलिभियानि एयारफर्सनि हरक्युलिस बिरखंआ एलालट टाउननि साखाथियाव जाब्रबथाय जानायाव खमैबो 15 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गासै 30नि बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे बिरखंआ हादोरनि मिरु बेंकनिफ्राय गोदानै सेबखांजानाय बेंकनि नटफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन नाथाय दुखुनांथाव बे समावनो गाज्रि बोथोरनि थासारिनि गेजेराव गाहायाव गोग्लैनानै जाब्रबथाय जायो बिरखंआ। बिजाथिखौ जागोन जानाया बियो खुनु माबा गैया, आख'-फाख' गैया, नंगौखा। आं बेखायनो जेबो बुङाखै। लुबैनाय थायो, सोरबा गेलेनोबो लुबैनाय थायो। लुबैनाय थायोब्लाबो जोंना लिडारफ्रा दोनथ'थोंसै होननानै सानोबा आं थाथ'गोन। जेबो बहाय माबा गैया, बार्गेन गैया। आंखौथ' फेजेनदोंसो, आं जेनाखै जाय फेजेनग्रा बेनो सिखारलाबाय बायद' मये हरुवायसो होननानै। आं जेना, जेब्लाबो जेना, खारन आं पाब्लिकजोंनो थायो, सुखु दुखु जेब्लायबो आंखौ मोनो बे हिसाबै पाब्लिकआ लुबैखायो। दा थेवबाबो लुबैखायो होननानै आं एमएलए गेलेबाय थानांगौ बे जुक्तिया आंनाव गैया। पार्टिया लुबैयोबासो आंनो होथों।